बायब्रबना लाबोना खोनथिखो नोंलाय बाप बाबा हिनजाव मानसि जाना एसेबो लाजिनाय मोनासै बापाव ओइ रानि मानिनो गोनां आरो नोंनिबो फालायाव फैगोन नोंबो फिसा फिसौ जानानै उनाव बेफोरबायदि जायोबा नोंबो मोनथिगोन खैदिन जागोन नोङो मानसिखौ थगायनानै खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय थ' लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेलखौ नायनानै हमनो हाखादों जानांगौ दहाय बावैसो हाबा जाखांनानै थांनाय सिस्टारा जा भिडिअ बानायनानै माने क्लारिफिकेसन होबाय बेनि सायाव प्रियंका बर' सिस्टाराबो फिन रिप्लाइ होनायखौ नुनो मोनबाय थ' बिथाङा मा बुंदों नोंथांमोना खोनासंनानै लाग्रोदो आरो जानो हागौ बिथाङा हौवासा नखरनि भागि बंख' बा आलासिफोर जानो हागौ थ' बिथाङा मा बुंदों नोंथांमोना खोनासंनानै लाग्रोदो। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनैनि बे भिडिअखौ लामनायनि जाहोनानो जाबाय आं दाखालिनिफ्राय माने हिन्जाव खारनायनि पस्ट होबाय दंमोन आरोना बिनि बागै आं फंनैसो बुंनो लुबैदों जाय हिन्जावा दिनै 6 दिनावनो खारदो नंखाय माने बानसावदो आरोना बियो हौवाया माने जौ लोङोमोन जाहैबाय बेफोर खोथायाथ' गासिबो नंखाय गोजा बानसावनायसो आरो बे फैसाखौ लाना थाङाखै होनना बुंदो बेबो गासिबो नंखाय आरो जोङो इखो बार बार लायनो थांनायाव सोंखादोंमोन रानि नोंहा मोजां मोननाय दं नामा बा फैगोना फैया बेखौ जों सोंनाय जाखादोंमोन गासिबो सोंखांनायनि उनावसो नोंखौ लायनो थांदोंमोन देलाय होनायाबो आंनोमोन आसान गान होनायाबो आंनोमोन आं हौवा गोदाननि बिमानै जायो दिनै नोङो एसेबां नंखाय बाथ्रा बुंनो हाबाय एसेबां गोहो दं नोङा रानि आरो नोंदि बै रायजो राजानि सिगाङाव नै मंगल सुत्रआबो बेनो आसानाबो बेनो होननानै नोंदि थगायदो आसानाथ' बे नंथारा आं बायनाया आसानखौ आंल'सो बायदो नोंनो आं गानहोदो पुरा प्रुफ दं आरो आं प्रुफ होनो हायो आंथ' भिडिअ'नो होखादो दाखालिनो आसानबो खुना गालांदो मंगल सुत्रबो खुना गालांदो होनना अबे दखाननिफ्राय बायब्रबना लाबोना खोनथिखो नोंलाय बाप बाबा हिनजाव मानसि जाना एसेबो लाजिनाय मोनासै बापाव ओइ रानि मानिनो गोनां आरो नोंनिबो फालायाव फैगोन नोंबो फिसा फिसौ जानानै उनाव बेफोरबायदि जायोबा नोंबो मोनथिगोन खैदिन जागोन नोङो मानसिखौ थगायनानै हाबा जानो गोसो गैयैखौ रावबो जबरदस्ति लाबोनो हाया आरो नों जिबायदि मोसादो जिबायदि रंजादो नोंनियाव दस' दुखु होननायानो थोबसेबो गैयामोन नों थोबसेबो जों हिनजाव मानसि जाना नों जोंनोबोथ' फोरमायनो हायोमोन आब' आंहा गोसो थोनाय दं आंहा मोजां मोननाय दं आं जानो हाया बिदिनो नोंथ' बुंनो हायोमोन मा प्लेनिंआव फैखो साननैसोल' 6 दिनावनो बोरै खारखो नोङो जेनेबा बुंनाय नों इखो नों अबे खनायाव दङ अबेयाव थाखुमाना दङ अबेयाव थाखुमाना नों भिडिअ होबाय थादो नोंहा बिमा बिफा नोंहा न'खर दंना गैया न'खराव फैना बुं जों रायजोबलायगोन जोंनोथ' नोंखौ नांला होननानै बुंखादो आरो लाबोखायाबो आरो नों फैसाखौ लाङाखै होननायाबो इयो गासिबो नंखाय नों फैसाखौ लानानै थांखादो गासिबो नंखाय फैसाखौ नों लानानै थांदो आरो दि मैया हौवाखौ जिबायदि भाइरेल खालामबाय जिबायदि नंखाय बाथ्रा बुंना हौवाखौ 45 होनना बुंबाय दिनै माथो नुबायानोलाय हो दिनै क्लियार खोन्थिना होबायानो माथो आङो बिमायनिसाय भागिनाङा देरसिन जानो हायो नामा सोरबा बेफोरथ' गासिबो नंखायजोबसोना आरो सैथोआ ओंखारगोन सैथोआ ओंखारनांखागोन रायजो राजा नोंथांमोनाबो सैथोखौ नुगोन दिनै हिनजाव मानसियानो एसेबां नंखाय बाथ्रा बुंनानै 6 दिनावनो जुदि फैसानि हाबानि उसुरगाखौबो लाना थांनो हादोंबा बेलाय नंखाय बाथ्राखौ फोसावनो हाखागोनखा मानिनो गोनां आरो रायजोफोर ओंखायनोथ' दानि जुगाव हाबा लानायाबो एसेबां गोरलै बाथ्रा नङा आरो हाबा हिनजाव गोदान लायनो थांनाय टाइमाव रावबो आधार कार्ड सार्टिफिकेट नायनानै रावबो हाबा लाया आरो बै न'खरनियाबो मानो खोन्थादिया बे खोथाखौ मानो न'खरनिया खोन्थादिया बिमादै मोना मानो खोन्थादिया गासिबो दाया इसोरनिनो न'खरनिनो जागोन दिनै जोंखौल' दाय होबा जाया केस होगोन माबा होगोन इदि होननानै हिनजावखौ नांगौ जोंनो जेरावखि थाया मानो हिनजाव मोनबासो जों गासिबो सल्भ जाजोबगोन आरो बेखिनिखौनो होननानै आं दोनथ'नाय जाबाय रायजोफोर।